दिनैहाय जोंनि सराइबिल बियाबनि सिङाव रायमाना बिसिडिसिनि सिङाव दिनै लोब लोब रायजोफ्रा ओंखारनानै आंखौहाय बिजाथि महरै बरायदों। बे बिजाथि महरै बरायनायनि थाखाय आं गोसो गोरबोनि थाखाय जोंनि रायमाना बिसिडिसिनि रायजो राजाफोरखौहाय साबायखर बावहरदों, खुलुमनाय जासिहरदों। बिथांमोना जे दिनै आंखौ एसेबां थुलुंगा होफैबाय, आं जोबोद गोजोननाय मोनदों। नैबे जे बरायनाय रायमाना बिसिडिसिनि सिङाव मथामबिल हाथायावहाय बेनो इंगित। आङो नोंथांमोनखौ बुंनो लुबैयो जे मुलाया देरो बे बिलाइ गांनैयावनो सिनायो। दा जिहेतु बिलाइ गांनैखौ नोंथांमोना दिनै रायमाना बिसिडिसिनि सिङाव नुफैबाय। जोंनि सराइबिलाव एबार ट्रेक्टर पार्टिया नांगोलखौ फेजेनगोन आरो नांगोला जोंनि सराइबिल समस्तिनिफ्राय 2025 मायथाइनिफ्राय सिर' दिननि थाखाय बिदाय लानांगोन। सराइबिल समस्तियाव मैयानिफ्रायनो जोबोद आंनिफ्राय सम बिबाय थादों आंखौ बरायनो होननानै। जोंनि इउपिपिएल हान्जानि गिबि सारिनि दैदेनगिरिफोर प्रमद बर' सार, इउजि ब्रह्म, रोंगोरा नार्जारि, गबिन्द बसुमतारी सारमोना आंखौहाय सराइबिल समस्तिनि सासे जग्य बिजाथि होननानै आंखौ जे फोसावग्रोमोना रायजो राजाफ्रा रंजाखांदों। रंजाखांनानै मोनफ्रोमबो बिसिडिसि मोनफ्रोमबो प्राइमारियावनो लिंहरगासिनो दङ। दिनै मोनब्रै बिसिडिसि आरो प्राइमारियाव आं सम होनो हादों। गाबोनबो मोनब्रै बिसिडिसियाव आङो सम होगोन आरो बिदिनो आद्रा थानायखौ उननि समफ्राव सम होलांबाय थागोन। जिहेतु आङो हानजानि जेनेरेल सेक्रेटारिबो गोबां बियाबफ्राव थांनो गोनां जादों। आंनि समस्तियाव सराइबिल समस्तियाव सम होजोबनो हायाखै। थेवबो दिनै रायजो राजाफ्रा जेसेबां रंजाखांनानै जे आंखौ बरायदों, आशिर्बाद होनो फैदों, बिनि थाखायनो आं रायजो राजानि आथिं खुलुमनानै आङो बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों।